खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय मानोना गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय जोंनि बडलेण्ड फाइटार दावहारु बिर जोहोलाव बारग' NDFB बिथांमोनखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय क'क्राझाराव लाबोदों, क'क्राझारसिम लाबोनाय जादों। बिनिखायनो बिमा बिफाजों लोगोसे बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफा जाथि बंस' बाय बहागिजों लोगोसे दुलाराय बर' हारिया जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ बरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो जोंबो नुनो मोनदों। लोगोसे बिथांमोननि थाखाय इसोरनि सेराव आरज गाबदों, मानोना जायफोर दिनैसिमबो जेल सिङाव दङ, जेलाव दङ, बिथांमोना थाबैनो जोंनि बे लांदां अख्राङाव फैगोन, थाबैनो लांदां अख्राङाव उदां जागोन, बेखौ इसोरनि सेराव आरज गाबनाय थाबाय। मोजां दा? दे साबसिन एसे मायाव थेंक इउ जुलि जानायनि उनाव नोंथांमोना गथ' मोनाखै नामा? देहायारि जेंनानि थाखाय गथ' मोनै बिसि फिसायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव जुलि जानायनि उनाव गथ' मोनैफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खाबु। फैगौ 24 मेआव क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव गथ' मोनै बिसि फिसायनि थाखाय बेसेन नाङै मोनसे देहा सिबिथाय खाबु लानानै फैदों। फैगौ 24 मे खालि क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव गायन'लजिस्ट आरो IVF स्पेसियलिस्ट डक्टर कल्पना जेना नोंथांमोननि गथ' मोनै देहायारि जेंनाखौ नायनो थाखाय फैगोन। बेनिखायनो जायफोर बिथांमोना जुलि जानायनि उनावबो देहायारि जेंनानि थाखाय गथ' मोननो हायाखै, बिथांमोना 24 मे खालि क'क्राझार सहराव थानाय MRM देहा फाहामसालियाव बेसेन होनाङालासे नायफैजानो आरो देहा फाहामगिरिनि सुबुरुन लाफैनो हागोन। एपइन्टमेन्टनि थाखाय 9773987407 मबाइल नम्बराव बुकिं खालामनो एबा जगाजग खालामनो हागोन।